खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 19 डिसेम्बर 2025 मायथाइ एबा 3 पुस दान 1432 मायथाइ शुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि खामानि मावनाय आरो दैदेननाय रोंग'थिया नोंथांनि खामानि थिलियाव गसंगोन। थालांनाय खामानिफोरा जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय मदद आरो बाख्नायनाय मोननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सोलोजों थिरांथा लानाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोरोबलायनाय थागोन आरो नोंथांमोनहा हेफाजाब मोनगोन। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय हाखु-दाखु थानायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। बृषभ राशि। दिनै नोंथांनि सुबिदा आरो आरामनि फारसे गोसो जानाया बांगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं आरो आयनि गोदान फुंखा ओंखारनो हागौ। नोंथाङा नोंथांनि नखरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। जुलियारि जिउआव गोदै थागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय जानाय आदाराव आब्रुथि लाखि। अलसियानिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि रायज्लायनाय आरो रायज्लायनाय रोंग'थिया खामानिखौ जाफुंहोनायाव मदद होगोन। गोदान सोमोन्दो आरो लोगोफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि साख्रि एबा फालांगियाव गोदान खाबुफोर मोननो हागौ। मोनसे गुसुं दावबायनायनि इसारा होनाय जादों। नोंथाङा मेलेमारि सांग्रां थागोन। गोनांथि गैयै नांज्लायनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां जायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै गावनि गोसोनि मोनदांथिफोरखौ दबथायनो गोनां जागोन। नखरजों सोमोन्दो गोनां थिरांथाफोरखौ साननानै ला। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन। नोंथाङा नोंथांनि बिमा एबा सासे बैसो जानाय आइजोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा आध्यात्मिक हाबाफोरनि फारसे गोसो जागोन। ध्यान आरो आरज गाबनाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै मान-सन्माना बांगोन। नोंथांनि रोंग'थिखौ खामानि थिलियाव बाख्नायनाय जागोन। गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनिफ्राय मुलाम्फा मोननायनि मिजिं दं। रां थिसननायनि थाखाय साना मोजां जायो। अहंकारनिफ्राय गोजानाव थानाया गोनांथार जागोन। सावस्रि मोजां जागोन आरो गोहोनि थाखोआ गोजौ थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि खस्थ'नि आबुं फिथाइखौ मोननायनि जाथावना दं। खामानिफोरखौ मोजाङै सानथांखि खालामनानै फोजोबनाय जागोन। आद्रा थानाय रांखौ मोनफिननो हागौ। जिउ राहाजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव दावगानाय जागोन। नोंथाङा सावस्रियाव जौगानायखौ मोनदांगोन। गोसोआरि समानथाय लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै हाबा आरो बाहागोदारिनि थाखाय मोजां सान। आरिमु आरो सोरजिलु हाबायाव जाफुंसार जागोन। गोजाम फारागथिफोरखौ सुस्रांनो हागौ। रांखान्थियारि थासारिया नर्मेल थागोन। खरसाखौ दबथायनो गोनां जायो।
मोनाबिलियाव नखरनि सुबुंफोरजों सम हगारनाया गोजोनथाव लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै आन्थोर सानथांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। खामानि थिलियाव बिबानफोरा बांगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि जाथावना दं, नाथाय खैफोदनिफ्राय गोजानाव था। थाखोमानाय सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जा। यगा एबा मेडिटेशनआ स्ट्रेसखौ खम खालामनायाव मदद होगोन। गोजाम लोगोजों मुलाम्फा गोनां सोमोन्दो लाखिनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा खाफालनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। सोलोंथाइ आरो बादायलायनायाव जाफुंसार जानायनि मिजिं दं। दावबायनायनि खाबु मोननो हागौ। फोरोंगिरि एबा देरसिन सुबुंनिफ्राय लामा दिन्थिनाय जागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। खोमसि फोथायनाया गोख्रों थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै बिबानफोरा बांनो हागौ। खस्थ' खालामनाया थारैनो जाफुंसार जागोन। नोंथांनि जिउ राहायाव दिदोमथि आरो दावगानाय थागोन। धोन बुथुमनायनि खाबुफोर दं। बिफा एबा बैसोगोरा हौवाफोरनिफ्राय मदद मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों सिलरनि गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रि आरो बिथांखिफोरा जाफुंसारगोन। समाजारि बिथिङाव मान सन्माना बांगोन। बिरोंदामिन एबा गोदानथिजों सोमोन्दो गोनां खामानिया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा इयुननि सानथांखिफोरखौ सानगोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। दिनै गोसोआ गोजोन आरो गोसोआरि महरै समानथि जागोन। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। गोसोआरि नारसिनथाया बांगोन। गोजाम नारसिनथायफोरखौ बोखारनाय जागोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। नखरजों लोगोसे गोजोनथाव सम बारहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।